mairung sao anh ơi anh ơi nào hồi chị bangai memori थानायनि नोंसोरखो दे जाव माइरं जाव फैजोबदो जों मैगं हाग्राफोर कमप्लिट ओइ सिङाव माबा साता बेरा माबा रुसो इथिं उनथिंनिया आलु लाव रोंदों मुनिसा जावनो आयु हायदो बारबोदो ओइ हेलो एवरीवन गासिखौबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ गासिखौबो बरायनाय थाबाय आरोना स' दिनैहाय बुहुत गोबावनि उनाव आरो ब्लग लाना हायलायदों थ' दायो माने दिनैहाय जोंनाव खामानि जादों आरोना बेयावनो खामानि मावदों माइरं जावदों ओंखाम संदों आरो ओंखाम जाग्रा पेन्डेल गिदिर राबा लुदों आरोना थ' बेखौनो नोंथांमोना आङो जेसे हायो आं शेयार खालामलांनो होननानै भिडिअखौहाय लानाय जादों दिनै फुरा फुंनि इन्ट्र'आनो जाहा न'दांसिने वालिन न'दां होनदोंना फुरा माने आब'आ खामानि मावदों नालाय न'नखौ बानानै लादों आरोना आङो फुरा खामानि मावगासिनो दङ जायफ्रा आंनि ब्लगखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनो नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना थ' बिदिनो लासै लासै आं हाबानि ब्लग नोंथांमोना आङो शेयार खालामगोन आरोना जेसे हायो फुरा मोजाङै लानो हायाबाबो माने ससे क्लिप्स नोंथांमोना आं शेयार खालामगोन आरोना थ' बिदिब्ला नायलांबाय थादो आरोना नै बेबायदि माइ गोनायदों सुगान जानायसो गोनायदों ने औ बेनो गोखायो बेयाव खावसो नुनानै मानो बिथिं ओंखाम जाहोगोन आरोना दलं माननानैहाय बिथिंबो साफा खालामगासिनो बिथिं गेस रिसेपसन बिथिं आरोना ओमफ्राय साहा लोंनाय बिथिं माखासे मावगासिनो कालो खानानै जादों हा खानानै जादों दुस्थु दंखायो नाना आयु हायदोसो नामायदों हायगोन औ सानैदों बाबाया मबाइल आं मोनो दे औ ओइखिलाय आंखौबो बाम हमलाय नोंखौ बाम नांगौ हाय दल फैगोन दे ओहो सानै फट'आव थुनालाय सानै दिं मोनसे नायनायसै बाम जानाङा नोङो ơi cô này đứa nào bay đường trả đó không được kiểu một đường ban liệp giá đang không được ơi chị mai đừng có này lại luôn đừng giá đó rau आंनि बियाव जाव मारदों होननानै नुनायनि देना दे आंबो नोंनियाव माइरंखौ जावफैफिनगोन ना बिया होनोलै हा मा ओंख्रिथाय ओइ माइरं गोग्लैलायदो ngap gargo layo मा माइरं दं बेलाय ओइ मुरि मोनजाजेनबाय फिथा जागाखैमोन आंनि बियाव फार्स्ट मुरि मोनजाजेनबाय बिथिं ओंखाम संदों माइरं जावदों प्रियाबो लोहो सोलों प्रिया सालिनाव मोदोम सोदोम मावखलाय लांगोन दा ओरै खालामगोन इयो भिडिअ लाग्रायाबो भिडिअ लाग्रायाबो लाग्रा जावग्रायाबो जावग्रा जादोंना जायाखै बेखौनो मिनिबाय दा हिनजाव गोदाना नै मावसोदों गावगायनि बियावनो मावना लानांगौ सोलोंखादो
Nungguan tak kan? Mang. Nini tak ada. Nini jam derang aku kintu, nini salin derang dengan jam derang dah. Ang betul lah. Điều bà quay ran đi ra làm gì à? Nâng có yon thà bị thà đấy bác sĩ. Nung lên mèo thà gần. Ang mà thà cũng ra đượcเลย. Nhưng rồi lúc này nè ông thà. Đều thà na.ไม่พูดถูกแล้ว Gak dibunuh ya? Lama-lama muka benar nih, gue kada lama hai kan. Gue ya berak di selama kak. Gue ada bika, gue ar muriat bisma tuklas. Nggak depan lah kan itu. Ini jauh lagi nih, sampai kan. Mama nanggu bika. Mama nanggu kan deh. Sampai dia. Gue kurang tak kau. Gue gak kena dia ha. Jauh wasina. Deh, ada buka belu. Siapa nih? Này nào có đây nào? Lấy má. Mama kịp lắm nhưng mà mama. Cô nêu sao xia rồi? Ya chị, cô này thả khổ mà đứng ăn rồi. Sao đó hả lá rồi? Kau dah cakap kau cuma. Kau ni tengok. Pura dia nani lazibet, grand kalam nani lazibet na. Receng pura ni bason bati, sop labzuk nandeng kabe. Pura betor geda dengar na. Bedor geda deng, bedor. Biting ni bimayung pura, bimani pura, kamani. Biting pura jaga ke sapa kam sebayar na. Saleng nai manai. Guest reception. Dewa sih. Oh kali zabai dah. Nó đây. Makan naik dan selai. Biar ni apa mau no, biar ni apa mau ne. Gila selai deh. Makan tuh nih. Kantal kau nang ada. Kantal ke kau nang ada. Ang ni kantal ke kau nang ah. Kere kantal si kau saya. Kere. Dewa kantal. Kantal si kau. Ay, nak sing dengan ini ya. No. Kita gini jalan ni. Oh, di mana beda? Nampak wo? Pura ni cing ten house ni malah na hisber na. Pura decoration ni mani light hari sop. Yêu đừng thì đang qua đàn đừng làm khác sẻ. Na. Anh ơi. Lubur ni mai. Lubur ni karena apa? Bapa mai. Tomato, bicing, kam song deng, engkam, bicing, boiler, zegenat, zeng lauhun gak ada mana, zegenat lele gendang. Lauhun ni zegenat. Ay cala. Maka. Mau dong mata. Oh, dah hendak. Oh, dah hendak. Nengan ni anu hak lugi deng nani ya. Bicing pura mama mungkin basi deng. Bina ni. Dia tang geduk-geduk. Oh, ni bina tang. Cuci hari ni no. Deh, sana he. Cuci dah, cuci for lagi ya. Nunggu jadi. Nunggu hati dah. Hacing sa. Hati dah dah ni. Deh.
Gulu kham gulu. Kham nanggo kham. Ang channel kuwi. Tekla ma जादों नोंलाय? मा जादों? ना? ना बासिनिया? ना ना? गोथाव? जानाया साखनि आनि जोहलि मोना Ini bila jadi na ya Pak, na itu. lugैदों दांलै प्रियाया Ôi này không phải ăn cờ. बेदर नांला नोंसोरनोलाय बिनाला बेदर नांगौबा नोंनो बेदर नांगौ नांगौमोन र' माबा आयं आरो सोंहरदों आयं बेदर बेदर बासिना हो बेनो गोग्गोमै बारा लावखौल' हो नोंसोरनि दाय जादों बेदर ना फैथिंबो र' खायना हरनां होमबा दे पिटु जाना हो लाजिलै पिटुआ देनां आं मानो नायफ्लाङासै जादों बोसोरनै बोसोरथामनि उनाव फुरा नै गय फाथै माखासे जादों माथो गयबा आदाखौ खाम जानायखौ लानो रोङासै आं दा फाथि दंखायो नोंसोरलाय खाम जानो मा खुले गयसो जाजोबदों बिया हांनाय लाना थाबो थायोलै खावना होनांगौब्रा मारैबा आमाइना होफैनाय दों ग्रोब मोनजानाय जादों न'निखौ हाननाङासै गय जासुलागोन जालै आमाइमोना नों खुगायानो दलर थाया देनां नायनांगौ ना आयं आबौआ हनै आरो मोदान जाजोबदों देनां नायनांगौ ने जाखांबाय इदि हारसिं जना दं आरो सासे जों माखासे जागासिनो इयाव फुरा जोबदों बेयाव फुरा माबा जाजोबगोन आरो ना गेस रिसेपसन बेयाव दे जाना हो आलु गोसा जादों नामा लावा नायलाय नायलै जाथावा माथावा मानि बुंना होदों दे जा दालिखौबो लुफावलायनाय होखायो बेदर नांला नोंनो ना जायामोन नोङो ना जानो मोनबा दोङो ओइलाय ओंखाम जाखांबाय दा ना जानबालाय खामानि गैयि एक्टर एक्ट्रेस सिं खामानि मावदों आं ओंखाम संनो थाखाय फुरा बैयावहाय हाबाया आरोना ओमफ्राय इथिंनिफ्रायनो फैनानैहाय ओमफ्राय नैबे दलं मानलांनानैहाय ओंखाम जाहैगोन आरोना फुरा भुटान नांजाबनाय नालाय जोंना